Ang जानोसै दायो बे दाउ बे अमा लोगोफोर दामि मबाइलथ' हिट नुमारोलै रडै गाइस आं हागादै गारनो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर तो दिनैहाय नै उदालगुरि कलेजाव दंफैयो आरोना कलेजखौ नुवाखै माथो नै बिल्डिंखौ नुदों तो दिनै माबा मा होनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बीएड एग्जाम दं आरोना एन्ट्रेन्स बेयावनो फैदों आरोना तो दायो जों दसे थानानै सिख्लाफोरसो नायगोन लोगोफोर जोंथ' एग्जाम होआ नालाय बीएड एग्जाम होग्रा सिख्लाफोरखौसो नायगोन जों नै उनथिंजाय जिराव फैगासिनो तो नोंथांमोनहा नायलांबाय था बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन समायना समायना उदालगुरि कलेजाव होफैनाय सिख्लाफोरखौ तो स्टे ट्यून गाइसमोन जों आराम्भ खालामबाय आरोना रावबोआनो गैला गाइसमोन हाबजोब्बाय दै लोंनि गाइसमोन सिख्लाफोरखौ नायनो थांनाया बारा नुलासै आरोना हाबजोबबाय मालाय बुङो ओमफ्राय दा जों गरमखाय बाहेरायाव जिरायना दङ नै गासिबो मेदाम सार जाजोबसिगोन बिसोर लोगोफोर बड'लेण्डनि मेदाम सार नाय गाइसमोन जों दायो बृन्दाबनाव फैगासिनो आरोना थांगासिनो लाइन मारिनो नागिरदों सिख्लाफोर दं नागिरथाय सिख्लाफ्रानो गैया माथो saja jiranci mas kayaknya logofer oke udah lihat nih silahkan ganti Nah, जोंना थांनाय बोसोराव लोगो मोनदोंमोन मामोनलाय नोंनिया भाइरेल डान्सआ मा भाइरेल फेसबुकआव बिथाङा भाइरेल डान्स दङ बिथांनि आङो क्लिपआव ससे होनागोन ओमफ्राय लोगो हेलौ गाइस मामोनलाय ओमफ्राय गिदा नोंना आं बिनि बिग फेन साबस्क्राइबार गिदा मा गिता माबायाब्रा हाबायाव मोसानाया लागाव हाबायाव मोसानाय जाबाय ललिपप लागे लुगैजों गाइसमोन आङो क्लिपखौ ससे होनो हागोन आरोना देग्लायबो फिन खेबसेयाव लोगो मोनदों आरोना बिथांखौ बिराद सिरियास डान्स खालामो बिथाङा सिरियास नुयो नामा सिरियास डान्स हेभि जारलासो इलाय होमबालाय दे मायाबा बुंनोबा बुंहर गैया बुंनो रोङालै आं दामि मबाइलथ' हिट नुमारोलै न
मैखोम मैखोम न' आंबो बानायनांसिगोन रदै गायसै आं हागादै गारनो थ' लोगोफोर मा होनो एग्जामा जोबसिगोन आरोना जों दा इयाव नेफैगासिनो नै जों सानै नेगासिनो आरो ओरै माखासेलाय नै लोगोफोर जों दायो उदालगुरि मा होनो रायन' धाबायाव हाबफैबाय आरोना एकदम नै बिथिं एग्जाम होग्राफ्रा नै एग्जाम होग्राफ्रा हाबनो हायाखै बारा हायाखै मोनथिया रिजाल्टआवसो मोनसिगोन दा जानायावबो बिराद गोथाव गोथाव जासिगोन आरोना बिसोरो नै उदालगुरिनि रायन' धाबाया बेबायदि फार्स्ट टाइम दिनै साफैदों आं माबा माबि लोंनो लुबैथारबायनो आरोना बेखौ लोंबासो थाजा जागौमोनलाय माबा जानोसै दा नै केबल थांलायलायनोसै नै माजा लोंनोसै गाइसमोन माजा इस नै बेगा बिराद समायदोंनो माजाजों माबा मा होनो जेब्रानि ओरै गिलासा मोनसे मादाबो आइस मार नामा गुफुर जालायदों एसे लोगोफोर जायगायानो गैया दा मा खालामनो उपाय गैया नेनानै थाबाय थानोसै आरो ना मा जाखो लोंनानै टाइम पास खालामसै दसे ओमफ्राय दा गोथाव जालांसै आरो बरिया बारा लोंजानो मोना ओंखाम जानांगौ जानायखौ ओरै लांबावसो दां देब्रा खालामजा आंबो जानोसै दायो जायो ओंखाम सफैनि सिगां जायै जोबो 삼천 나마 삼천 나마 그림은 나 벌써 가문에 내가 그냥 안 못한 잘해 ओंखामानो मोनफैयाखै आरो ना ओमफ्राय दा उखैनानै बेखौनो जालागासिनो माबा बियो लोगोफोर आलु फ्रेन्च फ्राइस स्टाइलनि एवनाय आरो 뭐나래? 파사페야 नै मोनफैबाय बे दाउ नै बे अमा लोगोफोर 피스네 주는 동이야 170 그 복권 아슬라 피스 한다 동인데 말랑 사네요 말랑 बेखौ दा गेजेराव हरनोसै आरो ना लोगोफोर 뭐 이거 거 라고 짜서 있을 거나 거기서 되잖아 जानोसै लोगोफोर जानोसै गोथावथार नुदोंमाथ' अमाखौ
सेस नै जाजोब्बाय लोगोफोर खालि जाजोब्बाय दा जाखांबाय आरोना बाहेरायाव ओंखारलांसै गाइसमोन जाखांनानै दसे जिरायलायबाय लोगोफोर फाइनालि जाखांबाय आरोना दा दसे थानानै ओंखारलांसै गय जानानै बरिया गय जाना लानोसै ओमफ्राय होलांसै